से मार्चनिफ्राय नोंथाङा गारि मटर सालायनो मोननाय नंला। नंगौ, नोंथाङा 1 मार्चनिफ्राय गारि मटर सालायनो मोननाय नंला। नोंथांनाव गारि मटरनि फोरमानलाइफोर दङ ना? इन्सुरेन्स, पलिउसन, फिटनेस आरो ड्राइभिं लाइसेन्स गासिबो दंखायोना? जुदि नोंथाङा गारि मटर सालायो नाथाय नोंथांनाव इन्सुरेन्स, पलिउसन, फिटनेस आरो ड्राइभिं लाइसेन्सफोरा गैया, अब्ला साबधान जा। बे बारनिफ्राय नोंथाङा गारि मटरखौ राजा लामायाव सालायनो मोननाय नङा। नंगौ, जुदि नोंथाङा फोरमानलाइफोर गैयाब्लानो राजा लामायाव गारि मटर सालायो, अब्ला सांग्रां जा। नोंथांनि गारिखौ हान्था मेला बिफाना राजा लामानिफ्रायनो हमना लांनो हागौ आरो बे हमजानाय गारिखौ नोंथाङा मोनफिननाय नङा। जेब्ला नोंथाङा राजा लामायाव गारि मटर सालायना ओंखारबोयो, अब्ला सांग्रां जा। नोंथांनि गारिखौ जायखिजाया समावनो सिग्रोमनो हागौ। गारि मटर बिगोमाफोरनिसिम हान्था मेला बिफाननि मोनसे सांग्रांथि फोसावनाय। बे थांखिखौ 29 फेब्रुआरिनिफ्राय थि खालामनाय जासिगोन। हान्था मेला बिफाना गारि मटरफोरनि इन्सुरेन्स, पलिउसन, फिटनेस आरो ड्राइभिं लाइसेन्सफोरखौ दानो थि खालामना ला, नङाबा खैफोदाव गोग्लैनो गोनां जागोन। 1 मार्चनिफ्राय हान्था मेला बिफाना रायजोआव बे अपारेशनखौ जागायगोन। फोरमान बिलाइ गैयै गारिफोरखौ गोख्रैनो हमनाय जागोन। बिगोमाया हमना लांनाय गारिफोरखौ मोनफिननाय नङा। हान्था मेला बिफाना हमनाय गारिफोरखौ थाबैनो स्क्रेप खालामगोन। फोरमानलाइ गैयै गारिफोरखौ गोख्रैनो हमनाय जागोन आरो बिगोमाया बे हमजानाय गारिखौ मोनफिननाय नङा। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.